माबा लांबावबायसो हे भगबान बियो मानसिखौ खर'आव फैग्रा माथो मानसिया ए भगबान बाबा फै फै बाबा फैलाय फै न'आ बुरबगोन नामा हे 3 2 1 ai burbog बुजाय ना नोंगौ मान मिनिनाय बा लोगोफोर फाइनालि जोंनि हर सान खस्थ नागिरै जों जोंनि फिथाइखौ मोनबायनोलै नक्सि गोजाबनो ना र' आंनि बुस्थुखौ लानि आं आइदि अरजागोन मेस्टा इनो ब्रु अबे अबावखो मने इनो मनसियाव इनो yo ya gila lanjut gue dia jorong kayak gitu nih orangnya mesti kamu wah umurnya ini akar itu bicara podo kesana karena 이거 जोङो हप्तासे जाबायमोन नागिरना मोनैया नै हप्तासे जाबायमोन जों इखो नागिरना मोनैया बिराद खस्थ' होबायदों सां सायाव खिना दोनो सांनि खराव खिना दोनो आरो फ्रिजआव अरखुबाय थायो क्रु इनो फ्रिजआव जोंहा नै कार्टनखौ दोनदोना नै कार्टनखौ माने क्रु अख्रुबाय थायो मा बिदैनो निमा बिदि नङा निमा बिबाय दं इनो दा बागे गारे तु tuh pada piu di nakar kayak ke mana video last lap dulu nasi yang gue partner gue kang darah biasa nakar rawat ya kelak ini oh ini om video Tipe yang desa na, emang kosto nuli das no siapa kalam deh? Iya ada tang lebih kisum nada yang mijigna, mau yang neli demenang noke, man bagi berkisar jumlah deh bima bodong botoy. Bima kayak ini dum tapal kalam bodong salah bu nih salah bu, lama kisah bu. Astu gendang lah be. Nih. Next asum bodong ini, next ini, tor, oh begini sarda udah. Iya, bodoh kesana orang. Ini kid. Ini karo ini mak. Ini karo nih anu musuhnya. Wih, bak orang kang gue mana? Pergi tu man, hama. Karo kan tuh. Kalau tangan nanti kena beli ke? Deh. Karo. Kamu wah, mana ini aku ada sahabat yang orang undur naik rokom kalamat undur meeting, aku tas apa iman, kru kakak aja kisah maksana bersama musrio kakak bersama mayu kru bilai, kan tu mah bangun oklong naden deh, mamen, sofa siar nih kopar kan oklong naden deh, ribet dia, arso lo tamat tuh ngasihnya torenan ini asal apa bener. Nih hari bawa ibu tinggalan main kapai men, hoki gil tapi na. Video last lap na ini my friend juga video last lap na hoki gil na nih dan sering dulu gitu. Nih bisa kisah dan nih, bila tadi berserang sah kapai. Teh mical lapnya mati naik kumor betak. Sabu lenga, mbale mical jauh dari ini. Biar seneng Tahu nih juga biar leng lagi ane, nih kelap kade. Hari keleng babu ser babu yang mana begitu ya. Tahu nih juga portoman, pesa ke beterau. Ekon ngai sob. Mana nih baca ya boroni tradisional kan. Ziotek mun kanai. Mai brand naman pe. Mai brother nai. Kau jangan ni bang. San nunggu siapa lengan nih kita mana nas lengan kan. Kan tahu. Deh.
लोंदो साया माबा सानो मेथाइ गोजानो गल्ला सिंग्रा जोंहा लाबोनायालाय सब्बिसानो लाबोफाजोबदों खोमा जोंहा लांनायखौ दोनथ'बाय दोनथ'बाय दायो जासिगोन ना बा दा जोङो मेथाइखिनिखौ जाना लाग्रोनो सोरबा फैबावदों नामा फैयाखै बिराद गरम बोथोरा बे थान्दाबो लोङानो नै मोनलोङा जाहैबाय हाथाय साना थानाया इथिया गगा मोनदोंनो गोदैबो मोनजाया बिराद निरामिस जागोन दाखालि हामदोंमोन इनिया मिथिगौना ओमफ्राय इयो आङो मसलपुरनिफ्राय गल्ला लाफादोंमोनलै लाफादोंमोन माबा थथाम थब्रैसो लाफादोंमोन ओमफ्राय इयो जानो लुगैनानै जों जाबोबाय थानायखौ होननानै गब जागारबाय बिनि उनावबो थानो हायासै हामबाय सानाया जाना होमबा बेनिफ्राय गैखा हराव माबा खारथिंबाय थागोन आंखो बिखासावनो जादों बेमारा बाराद्राय जादों ना हामनायखौनो एकदम दसे जाखाङो लादि ओरैबायदि जोङो माबायाव मसलपुराव केक जादोंमोन बेखौबो जाफाना होबाय केकखौबो जाफाबावदो गैलालै होमबा मानदोंमोन खोन्थादोंमोन आङो इखौनोथ' होनदोंमोन आङो सिबुजितसो होनफ्लांदों जयदीपा होनबाय बाजै आदाया मा जादों होननानै हाथाय सानाय जादों नामा होननानै हाथाय सानाय जादों ओमफ्राय एम्फौ जादों हाथाया होननानै एम्फौ जादोंमोन नामा इयो होननानै एम्फौ जादोंमोन नामा इयो होननानै एम्फौखौ जानानै माने एम्फौ उल्थाय हरफिनबायलै साला जाहरदो रेडि दे ओरै गोजौ खिला एसे एसे सिवला जाबाय दे लाइन जोंबाय जोंबाय दे थांबाव रेडि नै दामाने शर्ट्स बानायहांदों जोङो मोनसे शर्ट्स बानायहांदों नोंथांमोना फेसबुकाव नुनो मोनगोन जाबाय दे जाबाय दे सामसनि सावगारियाव नांला दे सामस मोनसे होदो सामसनि सावगारिसो जोंना दे 1 2 3 सामसनि सावगारियाव सामसनि सावगारियाव सामसनि सावगारियाव जाबाय दे नोंसोरो माबायदि इन्टारेस्ट जागोन बेखिनि ससेयावनो मिथिखाबाय लोंग्रा मानसि मोजाङै बुजायना माबोरै फट होनांगौ बेलेगाव थुलांगारगोन होनब्रा बेलेगावबो थुलांगारगोन ना बेलेगावबो थुलांनो हागोन होननानै दे मोजां थार दे खनसे दोनो ट्राय दे लास्ट दे 3 2 बुरबकन थागोन नामा 3 2 1 बुरबक मोजाङै बुजायना होनांगौ मानो मिन्नाय जाथारनायखौनो बिदिबालाय बोरै जागोन फट'नि मिन्नाय बायदिसो दे मिनला दे जाबाय दे रेडि दे मेगन मोदै दे नों गानदोंमोन खोमा गानाखै 3 2 1 माबोरै फट होनांगौ मोजाङै बुजायना होआ माने फटआ होथारनांगोन खिन्थु नैबेनो सावगारिया एसे सिलि माबा दहायनिफ्राय दोनब्रा नों होनबानो जाबाय नै 2 1 मोजाङै बुजायना हो लोंग्रा मानसि मायावबा थुनांगौ मायावबा थुनांगौ मोजाङै बुजायना हो सामसनाव माबोरै होनांगौ दे फटआ मोजाङै होलायबानो जाबाय दे नैबेनो सावगारिया सामसनि सावगारिया तुत थुना होबानो जागोन दे थादो दे थुदो मेदाम थुदु मेदाम दे बिदिबा फटखौ आंनो होनानै देरहाहोथार आङो साख्रि होजोबथारगोन दै थांबाय था इतना कष्ट इतना मेहनत
दे जोंनो ससेल' दंबावो मोनसे तुफान लोगोफोर तुफान एं एं होनबोलायदो भगवान तामाम बार'खा फैहांदो लोगोफोर तामाम गोसोम जाबोदो बेनिफ्राय जोंहा इखिजा संनाय खावनायनि लाहार फाहार नै संनाय खावनायनि लाहार फाहार इखिजा मा संदो बेथैनो लेस्रि ओमफ्राय इखिजा मा ओंख्रि माबा खतम खाताम गोलैजोब्बाय मायो दालि जिंखा आलु ओमफ्राय नै जाबाय मैखुन वाव दा साखिना ओमफ्राय इखिजा लेस्रि बनदो तामाम देन्जार गोसोम जाबोदो आरो फैथ'वाबा जागौमोन जोंनि इजा फैथ'नाङा बर्थमानाव ओमफ्राय नै गारिखौ गिनानै साइडआव दोनखाबाय आसला तामाम गोसोम नै मेडाम बायह्राव मा दं बुथुमजोबखा मा दं थिखनजोबखादोसो नङाबा नुवाखै बायदि जादो माबार देन्जार जाखादो दै माबा माबि जोबलांगौबा आरो अन्थाइखौ रोदो ओमफ्राय दा नै गारिखौ नैयाव सोनोसै आरो इयाव हाबजागोन लाबोबाय भगवान बार'खाया ओइ फारसेयाव खोलै दे लाबो जाबाय ओरै लाबोदो दान फै फैबाव जाबाय थागोन दे enak wakar sampai gitu sampai थाबाय deh wow danger sama dengan tuh tulaurnya apa लोगोसेनो ओमफ्राय आंनाबो बेयावनो दंगासिनो आंनाथ' एखौनो आरो गारि गेदेरनि ग्लासखौसो गिनो गोनां माने तामाम खोरिदों खिन्थु हे भगवान गैला हे भगवान ओमफ्राय बेसो Kirki kepang nanggamun. Kirki kepang bay. Hah, kemana kau? Dia Pokemon, gila lah, yang gitu boleh. Pokemon, baba, Nuah. Yeah, gila nih. Max, Max. So, yaudah, kalian ini.เลยดีนะไปไปสินะเลยไปอุ่นไทยโบอุ่นเทสากี่เด็ดอุ่นไทยกี่เด็ดทำอะไรเนาะเย้อุ่นไทยอ่ะเย้พอกันปะเย้แม็กซ์โอ้แม็กซ์ไปแม็กซ์ไปโอ้ทางไปGitan, Galia, this time Galia. Yeah. Yes, sir. Yeah, you're not Gitan, you back. Huh? Ơi mà bà cô muốn lại được cái gì? Ôi, xếp xạ. Ôi xem xạ đang xuống đến đường ai ơ ơi ra đi nào 진짜 너 휘나면 보러 죽는다 오 마비 돌아 이거
Satu orang lainnya itu. Jangan aku yang nanti yang sini kan itu. Asal dia sini. Iya. Saya esor. Tanda, esor. Ah, ban pane. Saya mau ya Pak Bozi gitu ini mungkin. Lima balang boba sih boba. Dia masih kalau kerja mati masih. Begitu loh dia. Gede. Nih. Bagus dan. Yendat se. Gede tadi. Ayo bicara mantap bisa kali mana? Pilih boy, nunggu yo pai. Bisa. Ayo bicara kali mana ini? Nolai yang kering kamu macam kuba. Bhogoban, ji baru kabar doi sor bhogoban. Ini tuh benar benar. Ayo tak kali kecil baru. Saya kui, yes. Bagi pergi di rumah tak mana kui. Istirahat kutua. Ini dia. Kutua ustilos tungmen. Kesapu itu nama dulu juga. Ini ada malu tuh. Yes. जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय ना गिदिमोना ओंखामखौनो जायासै आरो ना माबा भाजा फुरा जानानै ओमफ्राय भाजा फुराया माबा मिरामिससो ओमफ्राय ओरैबादि आलाय सिलाय जाजोब्बाय नै बारहुंखा फैनायजों फाथिमाखाबो सिरिजोब्बाय फाथिमाखा सिरिजोब्बाय ओमफ्राय ओरैबादि मोनसे बाथ्रा गोसोखांबाय जिखौथ' दिखांदो बै न' उनाव लामना दोनै जिखौ गोसोआवनो गैया ओमफ्राय आंनि गस्लासो गानना बोरै नुबाय दं इनो नोङो जिखौ सुनानै लामहैदो नों गोसोआव गैया इखो गोसोआव गैया भगबान बारियाव लामहैनायखो जि लामनायाथ' बादिर' मानसिया बहा थागोन बहा मागोन जादों जिया बेरलांबाबो खोथा गैया मानसि थैयासै इखौनो गोजोननाय ला मानसिखौ मानजायासै नै माबाजोब्बाय गोलैजोब्बाय एथ' इ बिरलांजोब्बाय आरो ओमफ्राय इयाव थानाया गैलाय सफा सेरनि माबा सुनाया रानबायमोन इयो रानबायबो खावसे लांगोमोनथ' र' बैलाय मानो जुना दोनदों नोङो गैलालै एसे मोजां सुबाय लामबाय लोमफाजोब्बाय इयो गोसोआवनो गैयाबा गैला आरो माथो खालामबावनो माथो खालाम दालाय माथो खालाम दा मा थैबाय ओइनो गिदिनि फेनफोरा ओइनो फेनफोरा खारजोब्बाय थैबाय बेथो बुसारजोब्बाय आरोलै बुबथिं बुबथा जाजोबलांबाय सुबिनांसिगोनखो बाल्थियाव दोनदो इयो माबा दानस' जादो खिलि बोफिनगोन इयो मा जाखो इलाय जायो गोसोआवनो गैया आं मालाय आंबो गोसोआव गैया बायखो नङा आथुर बिथुरदो फुफैयाखै दं इनिफ्राय बांसिनानो अरसिना दोनदो नै बेखौनो सुफैलायबाय आराम दहाय टेनिस गेलेनायाव गेलेबाय थादों स्टेन्सफोरखौ बेसे गिदिर गोसोआ फिसाथार गोरलै इनो खम ओइसानि नङा नै टिभि न'आनो जिलांदो ओइ नानि प्रतिमा न'आ नै थैबायहाय सेस न'आ इसाना एनेखवा बार फैदो भगबान जाना दे एख' बायासै
मेक्सा बोजा बोजा खारलांदो गिनानै खबायाखौ जानाबा मा जाना दं ओमफ्राय ओजोंहाय खम फैदो खोमा बारा खम फैदो खोमा आं थैबे नि मालाय भिन्दियानो थांनो राखै ना राखेब राखेब बुजा फरायनानै भिन्दियैनो फैयो मोनासैनो जोङो एसे बाजार खालामनो थांदो बाजार खालामनो माने एसे ओरैनो जालु जाला खालामनो थांदो दा थरायनानै गोरनाखौ बाहेरायाव बनखाबाय इसानि माने महेश्वर जों गाखोफेरनो मोनाखैमोन ना दिनसो फास महेश्वर मोन ना नामा फरायनाया माबा गारिनिफ्राय बाख्लायनो नागिरबाय हाइजें सरखागासिनो आरो अ एखे कन्डिसन दा जोङो थांनोसै बहा मा जाहैनो जायो इखो जोङो दायो नोंथांमोननो खोन्थिलांगोन नायलांबाय था तौ गोरना बनबाय थाखा मिथिबाय आं दायो भेज चावमिन चिकेन माबा चिकेन रल चिकेन नङा भेज मम' इदि मानो नोंसा चिकेन मोनजायोना मोनजायो अ नोंसोर जानो हागोन आरोलै जोंहा जाला मानो जायाबासो दा नै जोंहा थांगासिनो इदिबालाय बहा जों जानो मानो नोंसा बेलेग जागोन जोंहा बेलेग जागोन आरोलै बेलेग जानांगो आं बोरो आं बोरो मालाय माबायानोबा जायो मारामानोबा जायो मारामाना जायोलै बारा माबागोन तौ जायाबा मारामा जायोना अ मारा जायो मारामा जायोथ' आरोलै जाहोदोलै खेबसे अ फैदों खुन्दुआव अ लुबैथो जाहोदो ओमफ्राय जायाबा जाथारा थारमाने जाथारनांगोनलै थरना माबायदि माबायदि हो एख' मोनाखै निजा कनसेन्ट्रेट खालाम निजा गोदान खायमोन नामाखैलाय होनबा